खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं लकसभा बिसायख'थिनि थियारिजों लोब्बा लाखिनानै आम आदमी पार्टीनि गाहाय अरबिन्द केजरीवाला जोबथेसालियाव थानाय एमएलए सैथर बसाबाखौ गुजरातनि बरुच लकसभा मासिनि थाखाय पार्टीनि बिजाथि महरै सायख'दों। मख'नो गोनांदि आम आदमी पार्टीआ मैया बरुचआव मोनसे रायजोआरि रेली खुंनानै लकसभा बिसायख'थिनि फोसावदिंनायखौ जागायबाय। केजरीवाला रेलीखौ बिबुंथि होनानै सुबुंफोरखौ लकसभा बिसायख'थियाव सैथ्र बसाबानि देरहानायखौ रोखा खालामनो खावलायदोंमोन। बरुचनि दिदिएपारा आयेन आफादनि एमएलए बसाबाया जोबथेसालियाव दं। सैथर बसाबाया जोबथेसालियाव दं, नाथाय दा बियो बरुच लकसभा मासिनि थाखाय बिजाथि जागोन। रावबो गुबुन दोलोआ दासिमबो बरुचआव गावनि बिजाथिनि थाखाय हाबाफारिखौ जागायजेनाखै, नाथाय आम पार्टीआ मैया रबिबारनि मेलाव गावसोरनि बिजाथिखौ फोसावदोंमोन। आमनि एमएलए सैथर बसाबाया दान्थे बिदान्थेयाव नांथाबबाय थादों। बिथाङा थांनाय 2 दाननिफ्राय जोबथेसालियाव दं। 18 दिसेम्बर खालि नर्मदा जिल्लानि दिदिएपारानि मोनसे जायगायारि बिजिरसालिया सैथरखौ सानथामनि पुलिसनि जोबनायाव न्यायारि बेंथेयाव दैथायहरदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं सिरसानि चौधरी देवी लाल मुलुगसोलोंसालिनि सा 500सो फरायसाफोरा हारियानानि गिबि मन्थ्रि, रायजो बेंगिरि आरो आइजो आयगनो लाइजाम लिरनानै सासे बिबुंगोरानि सायाव गावनि चेम्बाराव लिंहरनायनि उनाव गोबां सानसिम बिसोरखौ आथोनारि सोबख'नायनि दाय होदों। बृहस्पतिबाराव लिरनाय लाइजामा ससियेल मिडियायाव गिदिंनो हमनायनि उनाव अजदफोरखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे जर'खा नायबिजिरग्रा हानजा एसआइटि दानाय जादोंमोन। बेयो बिबुंगोरानि बेरेखायै फरायसाफोरजों लिरजानाय बेबादि 4थि लाइजाम, जायखौ मुलुगसोलोंसालिनि इसिङारि अजद आफादा खेबनै साफा गाज्रि खामानि होदोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय सप्तानि लाइजामाव फोरोंगिरिया हिनजावसाफोरखौ साबजाथावै दांनायनि दाय होदोंमोन। बियो जोंखौ हारसिङैनो गावनि मावख'नि बाथरुमाव लिंहरो आरो जोंखौ साबजाथावै दांहोयो। जेब्ला जों बेनि बेरेखायै हेंथा होदोंमोन अब्ला बिथाङा जोंखौ गिख्रंथाव फिथाय होनो हुमखि होदोंमोन, लाइजामाव बुंनाय जादोंमोन। बियो बिबुंगोराखौ गावनि खथानि सीसीटीवी फुटेजजों लोगोसे गासैबो फोरमानफोरखौ फोजोबस्रांनायनि दाय होदोंमोन। जोंहा मुलुगसोलोंसालिनि सायाव फोथायनाय गैया। अन्नानै जोंखौ न्याय मोननायाव मदद खालाम। अन्नानै बे बिबुंगोराखौ बोखार आरो सोरबा गुबुनखौ थिसन, हिनजावसाफोरा लिरदोंमोन। जों जोंनि मुं आरो कन्टेक्ट नम्बरफोरखौ लिरनो हाया मानोना जुदि बिबुंगोरानि बेरेखायै जेबो राहा लायाब्ला बियो जोंनि गावनि सावगारिखौ गाज्रि खालामगोन। जोंनि नखरनि मान-सन्मानआ खैफोदाव गोग्लैगोन। जुदि जों बिथांनि बेरेखायै रायज्लायो अब्ला बिथाङा जोंखौ होखारहरगोन होनना हुमखि होदोंमोन। बिथाङा थोजासे राजखान्थियारि गोहोम दं। बिनि उनाव मावख'गिरिफोरा बुंदोंमोन दि बिथांमोनहा गावसोरनि बिबुंथिफोरखौ रेबगान्थि खालामनो थाखाय बिबुंगोरानि लोगोफोरखौ लिंहरदोंमोन, नाथाय बिसोरनि गेजेराव गोबांआनो जथुम्माखौ नागारदोंमोन। थामथि रादाबाव दं जापाननि बांग्रिजों न' बायसिनजाना थानाय 90 बोसोरनि सासे आइजोखौ सानबानि उनाव बोखांनो हादों। बिबिसिनि फोरमायथिनाय बादिब्ला जापानाव मोनसे गिदिर बांग्रि फैनायनि 124 घन्टानि उनाव सासे बैसो जानाय आइजोखौ गंसे गोग्लैनाय न'निफ्राय गोथाङै बोखांनाय जादों। मख'जाथावदि ओनसोलारि मावख'आरिफोरनि बादिब्ला 1 जानुवारि खालि जापाननि सा-सोनाब बोरिमायाव थानाय न'ट' पेनिनसुलायाव 7.6 मेग्निटिउड गोहोनि बांग्रि फैदोंमोन, जेराव सा 120निबो बांसिन सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। बे समावनो रैखाथि मावफारियाफोरा गोग्लैनाय बिल्डिंफोरनि सिङाव थांनानै थानाय सुबुंफोरखौ नागिरनो थाखाय समनि बेरेखायै खारगासिनो दं।
6 जानुवारियाव रैखाथि मावफारियाफोरा सुजु सोहोराव गंसे 2 थाला बिल्डिंनि बायखोन्दा बाहागोआव थाबथानानै थानाय थागिरिखौ नागिरना मोनो, जाय 90 बोसोर बैसोनि सासे आइजो। बिथांजोआ बायखोन्दा बाहागोनि सिङाव थाबथानानै सानबानिबो बांसिन समसिम थांना थादोंमोन। ब्रिटिश रादाबाव दं, मोनसे दुखुनांथाव जाथायाव सासे आयेन फरायसा सुनिबाराव आसामनि मंगलदैयाव जापानिज एनकेफेलाइटिसजों थैदों होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला थैनाय सुबुंनि सिनायथिखौ सुस्मिता हाजरिका होनना मिथिनाय जादों आरो बियो आयेन फरायबाय थानाय 5थि सेमिस्टारनि फरायसामोन। बिथांजोआ गोबां साननिफ्रायनो लोमजानायजों जुजिगासिनो दंमोन आरो मंगलदैनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन। उनाव बिथांजोखौ सिगां फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि जिएमसिएचआव दैथायहरनाय जादोंमोन। दुखुनांथावै फरायसाया सुनिबारनि फुंनि समाव जिएमसिएचआव बेरामजों थैदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।